खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ प्रसार भारती आरो आसाम सरकारा लाचित बरफुकननि सायाव 52 एपिसडनि टिभि सिरिजनि थाखाय MOU गोरोबथा खालामदों। आसाम सरकार आरो प्रसार भारतीया गेदेमा आहम जेनेरेल लाचित बरफुकननि सायाव 52 खोन्दोनि टिभि सिरिज दिहुननो आरो फोसावनो थाखाय मोनसे बुजिलायनाय गोरोबथायाव सागान होदों। बे हेफाजाबनि थांखिया आकाशबाणी, दूरदर्शन आरो बिनि डिजिटेल सिबिथाइफोरजों लोगोसे प्रसार भारतीनि गुवार प्लेटफर्मफोरनि गेजेरजों हादोरनाङै नायगिरिफोरनि थाखाय लाचित बरफुकननि मख'जाथाव सल'खौ लाबोनाय। मख'नो गोनांदि आसाम सरकार आरो प्रसार भारतीया मोगथाङारि फारिया बरफुकननि रौनिया मावखान्थि, जारिमिनारि दावहा आरो आहम राजफोलेरनि हारिमुआरि उनमोनथाइखौ दिन्थिगोन, जाय आसामनि धोनि जारिमिन आरो हारिमुआरि गोनांथिखौ दिन्थिगोन। बे हेफाजाबनि थांखिया बे ओनसोलाव लाचित बरफुकननि बिहोमाफोरखौ मान बावनाय आरो गुवार नायगिरिफोरनि सिगाङाव आसामनि सल'खौ दिन्थिनाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। नैथि खौराङाव दङ माहारियारि राजालामा 27 आव ट्राक जाब्रबथायाव साबा सुबुंनि जिउ खहा, सासेया गाज्रियै जोखोम। मैया गसाइगावनि कुसुगावआव महामाया मन्दिरनि साखाथियाव मोनसे फोजोबस्रांग्रा लामा जाब्रबथायाव साबा सुबुंनि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया माहारियारि राजालामा 27 आव गोब्राबै जोखोम जायो। बे जाथाया बै समाव जादोंमोन जेब्ला गंसे ट्राकआ थानसालि बारनायनि उनाव सामलायनायनि बायजोआव गोग्लैयो। रिपर्टनि बायदियैब्ला बे ट्राकआनो कक्राझारनि बिसमुरियाव नैथि गिख्रंथाव सौग्रावनायाव लोब्बा दंमोन, जेराव बेयो गंसे कारखौ सौग्रावदोंमोन, जायनि फिथाय महरै आरोबाव सानै सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ 20 बोसोर बैसोनि सुक्रान रय, 11 बोसोर बैसोनि जय रय, 21 बोसोर बैसोनि बाप्पी घोष, 22 बोसोर बैसोनि बासुदेव रय आरो 26 बोसोर बैसोनि नब घोष होनना सिनायथि मोननाय जादों। गासैबो हाथिगड़ गामि 1 नं गसाइगावनि थागिरि। जोखोम जानाय 22 बोसोर बैसोनि बिनन रयखौ गोख्रै फाहामथायनि थाखाय कसुगाव गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। ओनसोलनि पुलिस बिबानगिरिफोरा मोननै सौग्रावलायनायनि सोरगिदिं जानाय जाथायफोरनि सायाव सांग्राङै नायबिजिरगासिनो दं, मानोना सुबुं समाजा बे दुखुनांथाव खहाखौ दुखु फोरमायो। थामथि खौराङाव दङ आसामा हायुंआरि ई-बिधान एप बेखेवदों, आयेन खान्थिखौ डिजिटेल खालामदों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम बिधान सभानि थाखाय हादोरारि ई-बिधान एप्लिकेसन (NEBA) खौ बेखेवदों, जाय बिधान सभानि बिखान्थिखौ डिजिटेलाइज खालामनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगान। एपआ सोंथि आरो फिननाय जथुमफोरखौ लाफानानै आयेन आफादनि हाबाफारिफोराव नंगुबै समनि खाबु होगोन आरो रायजो सरकारनि बिफानफोरजों गोरलैयै खौरां सोलाय-सोल' खालामनो हागोन। NEBA नि थांखिया आयेन आफादफोरखौ लेखा बिलाइ गैयै खालामनाय, बिखान्थिफोरखौ मोजाङै खालामनाय आरो मोनसे रायजोआरि पर्टेलाव आयदा फोसावनाय। बेयो सदननि मासिगिरिखौ मोजाङै मावफुंनो आरो दारासुजु हाबाखौ सुबिदा खालामनायाव हेफाजाब होगोन। गिबि मन्थ्रि शर्माया एपनि गोनांथिखौ नोजोर होनानै बुंदोंमोन दि बेयो आयेन आफादनि हाबाफारिखौ सुबुंफोरनि खाथियाव लाबोगोन। बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बुंबावदों दि बे एपआ रायजो-राजानो सुबुरुनफोरखौ फोसावनो थाखाय मोनसे प्लेटफर्म होगोन। बे जागायनाया आयेन आफादनि हाबायाव मख'जाथाव जौगानायखौ दिन्थियो, जाय 1972 मायथाइयाव दिसपुरनि मोनसे गुदामाव जागायजेन्दोंमोन। एपआ दारासुजु बिखान्थियाव रोखाथि आरो बिबानखौ बांहोगोन होनना मिजिंथिनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ कक्राझाराव सोलोंथाइनि गेजेरजों हिनजावसाफोरखौ गोहो होनाय हाबाफारि बेखेवदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि सोलोंथाइनि गेजेरजों हिनजावसाफोरखौ सोलोंथाइ होनाय आरो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ फोजोबस्रांनाय नोजोरखौ सिगांथिं दैखांनानै मैया कक्राझार सरकारि फरायसालिमायाव मोनसे गोनांथार हाबाफारि बेखेवनाय जादों। मुख्यमन्त्रि निजुत मयना आसनिनि थाखाय आर'ज बिलाइ राननाय हाबाफारिखौ गाहाय मावफुं सोद्रोमा CM प्रमद बर'नि नुजाथिनायाव खुंफुंनाय जादोंमोन।
जाय हिन्जावसाफोरनि सोलोंथाइनि थाखाय राङारि हेफाजाब होनायनि फारसे मोनसे गोनांथार आगानमोन। बे फालिथायाव सीएम बर'आ फरायसाफोरनि गाहामनि थाखाय सोलोंथायारि खाबुफोर जौगाहोनायनि थांखिजों क'क्राझार सरकारि फरायसालिमानि ब्लक बि नि गोदानै लुफुंनाय नैथि फ्ल'रखौबो बेखेवदोंमोन। बे हाबाफारिया लाइमोन हिन्जावसाफोरनि जिउआव मोनसे मोजां सोलायनाय लाबोगोन होनना मिजिंथिनाय जादों, जायजों बिसोर गावसोरनि सोलोंथायारि सिमांफोरखौ जाफुंहोनो हागोन आरो मोनसे गोजों इयुन दानो हागोन। बाथि खौराङाव दङ बयनिबो थाखाय गोग्गो लोंग्रा दै। बिटिआर सरकारा पाइप दै जगायनाय बिथांखि बेखेवदों। नोगोरारिफोरनि गाहामनि थाखाय गोग्गो लोंग्रा दै जगायनो थाखाय सरकारनि रादाय होनायखौ बुंफिननानै मावफुं सोद्रोमा इएम डक्टर नीलोत्सर गयारिया उदालगुरिनि टंला डिभिजनाव जल जीवन मिशन (जेजेएम) नि सिङाव देउरिगाव गेरुवा पाइप दै जगायनाय स्किमखौ बेखेवबाय। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बे हाबाफारिनि थांखिया मोनफ्रोमबो नखराव रैखाथि गोनां आरो गोग्गो लोंग्रा दैनि खाबुखौ मोननायखौ थि खालामनाय, जाय मोनसे गोजोर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) आव बिहोमा होयो। आसाम आरो भारत सरकारनि मोनसे गाहाय हाबाफारि जल जीवन मिशनआ गोग्गो लोंग्रा दै जगायनाय, सावस्रि आरो साखोन-सिखोनखौ बांहोनाय आरो रांखान्थियारि जौगानायाव हेफाजाब होनानै नोगोरारिफोरनि जिउखौ जौगाहोनो नाजादों। जाय बिथांमोनहा सानसेनि फान्जामुथिखौ नायनो गोसो, स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्ट चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्सनाव होनाय जादों।